बे दलाङा हाबासो जासिगोन जोंनि खस्थ' जेनाखि दै बारनांगौ बासै बेसे बोसोर बोसोर बारबोनाय दैखौलाय नैबे दलां हाबासो जानोसै। बेबो खै बोसोर नांगोन रावबो बुंनो हाया। लेबारफ्राबो एसे खम ना माला हागोन बे हालासो बाजार थांनाय माबा मोनसे बिजनेस खालामनाया बिराद मोजां जानोसै नैबे आइ बिमानि दलां हाबासो ओरैनि मानसिफ्रा। आंथ' बेसे नाव गाखोबावनो गंनै गंथाम माबा मोनसे इमारजेन्सि थांनांगौब्लाबो सेस सोरबा माबा मोनसे लोमजाबायोला जब्रा गिदिर जायोला इमारजेन्सि लाङांगौला सेस मानसियानो जिउ गोमानानै थांगोन। मा जाबावनांगौ जेन'बा सोरबा सासे मानसिया बेमारि इमारजेन्सि लांखानांगौसै एकदमबारे थैथारखानोसै स्पिडआव लांथारनांगौसै खिन्थु बाव स्पिड जायाना हनै नावआवनो गैयालाबो 2 घन्टा 1 घन्टा होनदों सहैसान्दियावनो सेस जाबायबो सिगांनि समाव जाबाय। आं बुंनो हायो जोंनि जेनाखि माने आंनि बिदानि जेनाखि फिसाला बियो थैनो गोनां जादों आरो बिनि नामा सब'मोन। ओमफ्राय बियो बे दै बिमानि थाखायनो जादों माने लेट जादों आरो बारनाया नावआवनो थैलांखादों लांनायावनो बेबायदि जब्रा जादोंमोन गथ'आ। ओमफ्राय बेनिखायनो आं माला हागोन सानो आरोखि आंखौ माला हायो नायनोसै खस्थ' खालामनोसै थांलाय फैलायखौ माथो खालामबावनो बाजार जानाय मा जानायाबो बिराद दिगदार। रायजोफोर नोंथांमोनाबो फैनोब्ला बुंखायो आं स्कुटिखौ दालाबो नांगौला आथिं गोजा साइकेलानो बेस्ट। बे आइ बिमाजोंहाय दै बारनांगौब्ला बाजार जानोब्ला आंनि भिडिअ नायगिरिफोर साइडआव जाबायदि थिं थिं आयु खननै बारनांगौ दैयानो गंनैल' नावानो बारनो बाबायलै फैनोनो बासै बाजार जानोनो। स्कुटि लानानै मालाबाबो दाफै बे आइ नदि दैयावहाय सयथिबो बारनो हायालै स्कुटिजोंबाय था। बे मालाबा सेस जासिगोनलै बे ओरैहाय नाजाहरबाव खोलाहा गेजेराव माखासे गेजेराव साइकेल खम
गारि लाबोदोंमोन स्कुटि सेस बेबो लाबोनो मोनाखिसै दोनबोनांबाय आइफुलियावनो थाबायलांदो न'सिम मा जाबावनोलै दैलाम खालि दैलाम बारि गोजा नावानो गंनै बारनांगौ लारि लारिल' Hello.